गैला सेस गथ'आ नै गोलोमजोब्बाय आइयो जाला गासिबो हाथाया खैला जोब्बाय दाउ जानांला जानायाबा हेल' एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउबआव बयखौ खबर हरबाय जों दा नै थाइगिर खाजि जानो नागिरदों गाइस लोगोफोर नै ओमफ्राय लोगोसे आरो दंबावो नै नारें जुमब्रा थाइसे बेखौबो जागोन दा आं नैबे नारें जुमब्राखौ साफा खालामबाय थानोसै मोजांनो ओमफ्राय दिनै लास्ट डिसेम्बर आरो गाइस लोगोफोर 31 लास्ट डिसेम्बर ओमफ्राय गाबोन जानुवारिनि 1 थारिख आरो गाबोनबो पार्टि जागोन जोङो गाइस लोगोफोर ओमफ्राय दहाय फुङाव आं भिडिअ मोनसे खालामखांबाय जानुवारिनि लास्ट डिसेम्बरनि बेबो भिडिअआ ओमफ्राय गाबोनसो जानुवारिनि भिडिअआ गाबोन खालामगोन ओमफ्राय नैबे भिडिअआ एसे लेट जागोन नामाथाय 1 थारिख नङाबा 2 थारिख जानुवारिनि बिदियाव हगारहैनोबो हागौ आरो जायखिजाया भिडिअखौ आं खालामना दोनसै आरो दहायनिखौ हगारथ'वाखैनो दा मोना हगारगोन आं दहाय फुङाव लास्ट डिसेम्बरनि खालामनायखौ दा गाइस लोगोफोरनि बे थाइगिर खाजि जानाय आरो नारें जुमब्रा खाजि जानायखौ नायदो नोंथांमोना नै जा ओरैजा बानलु देगासिनो दं सासे ओमफ्राय ओरै सासे साफा खालामगासिनो दं खानाया जायला बेना ओमफ्राय नै ओरै आदा राखेब दं आदा राखेब लाहानियाव जाफैदो आरो जों दा नै जा आगैया नालाय बोलो बिराद साफाखा जाखादों गथ'आ देरफ्लांदोंना जाना बोलो ओमफ्राय सासेया नै दाउ गावथिंगासिनो दं आं दा मोनबाथाय बाथोन देजानो लांगोन आं ओरै आयंआ मालाय दुगैनानै थाव फुनगासिनो दं दा नैबेखौ आं मोजां लेमनोसै आरोना साफानो दा नै गाइस लोगोफोर नै मोननैखौबो साफा खालामखांजोब्बाय बेखौबो हाखांबाय बेखौबो माबाखांबाय जिरख'खांजोब्बाय दा नैबेखौ जाग्रोनोसै नैबे गोखा जागोन ना दोनाबा दे बेयाव बानलु लखबदो लगाव संख्रिया हो दालि दे संख्रिखौ लगाय जाबाय नामा एसे बावदो बानलुआ बुरजायैनो होखादों गिदिरथारना आखाया आलौलै थाव होनांगौ बानलु गोरानखौनो लगायनाय बिदिनो एसे सिफ्लेखानांगौलै ना नारें जुमब्राखौ बांद्राय आलु गोसा जानो सोरो दानलु जानो हानांगौ मोनायो सम जानांगौब्रा बानलु गोसाबो मोदोमजोबखाबायलै बिमाबा आयै खर'आव नांबायसो हा खर'आव नांबाय फासाव मानोना र' संख्रिखौ मोजां लगायनि र' संख्रिखौ नायदो ओमफ्राय नों नायलाय जालाय थाबनो नांबावगौ एसे आंनि बाथौ एसे नांबावगौ एसे जि होदो होनबालाय जोम जायाखै दा नांबावगौ संख्रिया एसे बखानोसै बे फुलुना हाबोदो माथो गोखासो मोनजाखाबाय गोखासो मोनजाबाय बाला थाब जानांसिगोन होनबा बे मालखौ थाब जानांगौ थाइगिरा र' दा दसे थानानै जाजायो बोसोर गोजामखौ बरायहरबाय आरो बिदाय खालामबाय बोसोर गोजामखौ ओमफ्राय गोदानखौ गाबोन बरायनाय भिडिअ खालामगोन गाबोननिया बेदर जागोन थाइगिरखौ गोदानजों बरायनोसै गोदानखौ बिदाय होनाय जाबायब्रा बेखौबो लगायखानोसै बाला गोखा जायो गोबावजों जाया बे बुस्थुखौ नारेंबादिसो सिनिया लादो नों जाबाय साइडआव दोनदो बानलुखौ दोनदो बारसै बेखौ आंनाव हरदोब्रा एसे
ओइ बानजि बासनि मानसियालाय आं जालाबो जाबायबो बेखौ जादो जोंहा लागा बुन्दुफोर सान्दुं गोसायाव खम मोजां मोनदों बे दिनै बिदाय खालामहरबाय आरो नारें जुमब्रा थाइगिरजों ओमफ्राय दहाय फुङावबो आं अमा बेदरजों बिदाय खालामहरदों लास्ट डिसेम्बर गोजाम बोसोरखौ गाबोन बरायनोसै दाउ बयलारजों बानलु देन्जार जोम जाखादों ना थाइगोनाथ' बांसिनबावसो गगा मोननायसो मोनजानांगौ दा हामनांखायो बिदिबा बोरैबा बिराद हेभि बानलु गोसा बानलु संख्रि ज्रोम जाखाबाय गोलोमफ्रुलायबाय गन्थङाव बांसिना इसिना बांसिन गोलोमबावदोंसो आंना बारा गोलोमबावाखैसो आंनाव बांद्राय आलौखायाखै आरो होनबाबो हा होननांगौ जादों एसे आलौदोंआनो होननांसिगोन दा दसे रेस्ट लाथ'नो र' 10 मिनिटसो बिनि उनाव थाइगिरखौबो जागोन आरो भिडिअ खालामगोन र' थाइगिर जानायखौबो दायो गाइस लोगोफोरनि थाइगिर जानोसैलाय दा जानोसै जोंबो जायाखैनो मालाय बेखौसो जागोन उदै आलौजोबनानै दसे थाथ'दों दे जादो राखेबा खन जाफैदो आयौ जानो थाइगा जानो हागोन ना हालालै गैला सेस गथ'आ नै गोलोमजोब्बाय आयै जाला गासिबो हाथाया खैला जोब्बाय दाउ जानांला जानायाबा बे गोरा गोराखौ गारदो आंबो मोननैसो जाबावनोसै दानजानायबा बोरै बुखाबाबोरै गाइस लोगोफोर नारें जुमब्रा खाजि जानाय थाइगिर खाजि जानाय भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय लास्ट डिसेम्बर आरो दिनै 31 गाबोन 1 जानुवारियाव गाबोन माबा पिकनिक जागोन जोङो बयलार आलौनायजों मोदै जालायबाय दां बुंनो रोंला आलौनायजों बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो हाजासे बिदिमा बाय बाय आं गाबोन बयलार लायगोन दे नों बयलार लायगोन मासे मासे सेरनै जायोना सेरथाम जायो जायखिया मासे गिदिर आरो